नगाव जिल्लानि कसुआ पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय आमदुमि बरबिल गामिनि थागिबि जगन्नाथ बर'नि अनसुलि बिसि कबिता ब्रह्म बिथाङा केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै गुवाहाटी डक्टर बि बरुवा केन्सार फाहामथायसालियाव अपारेशननि खालारा बोहैथि दाननि 15 अक्ट'आव थि जाबाय। नखरनि राङारि थासारिया जोबोर गाज्रि एबा मोजां नङैलाय फाहामथायनि थाखाय अनसुलि बर' रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ हास्थायदों। मख'नो गोनांदि बिथां जगन्नाथ बर'आ मोनसे समाव खोला नगाव दखरा एबसुनि आफादगिरि बिबान रुजुनानै खामानि मावदोंमोन आरो नगाव जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि बिबान रुजुनानैबो खामानि मावदोंमोन आरो बिथांनि अनसुलि बिसि कबिता ब्रह्मआ मोनसे समाव नगाव जिल्ला दुलाराय आसाम थागिबि ट्राइबेल आफादनि लेङाइ आफादगिरि बिबान रुजुनानै खामानि मावदोंमोन आरो नगाव जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिबान रुजुनानैबो खामानि मावदोंमोन। आंनि मुङा कबिता ब्रह्म। जोंनि बर' हारिनि अनसुलि राजा रायजोफोरनिसिम आंनि मोनसे खावलायनाय। आङो 2013 सननिफ्रायनो अभार ब्लिडिं जागासिनो दं। गोबां फाहामथायसालियाव ट्रिटमेन्ट खालामनाय उनावबो आंनि बेरामा हामस'आसै। लासै थांनानै इउथेरास टिउमार जाहैबाय। बिनिफ्राय थांनानै दायो इउथेरास केन्सार जाबाय। दायो गुवाहाटी डक्टर बि बरुवा केन्सार इन्स्टिटिउटआव आंनि फैगौ 15 जुलाइ खालि अपारेशन दं। नाथाय आं रां रुफानि आंखालनि थाखाय दिनैसिमफोरनियावनो बेबादि गोलैना थानो गोनां जादों। ओंखायनो आं अनसुंथाइ नागिरनानै जोंनि बर' राजा रायजोफोरनिसिम खावलायदों। आंनि जिउखौ थांना थानो थाखाय खेबसे खाबु होयोब्ला आङो जोबोद गोजोननाय मोनगौमोन। आंनि जिउखौ गोदानै थांना थाफिननो मोनसे गोदान जिउ होफिननो थाखाय नोंथांमोना जाहाथे आंखौ अनसायहरो। नोंथांमोननि अननायनि जोबोद गोनांथि जादों आंखौ नोंथांमोना अननानै आरो खेबसे थांना थानो खाबु होयोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन।